आदा नोंथांनि बिसालथे बिथाङा रुंसारि जाबाय मा दुखु फोरमायगोन? दुखु फोरमायनायाथ' बेनो जे बुंनो थाङोबा बेखौ निर्दोषि होनना बुंनांगोन। खारन जोङो दिनै सरकारनिफ्राय जिथु आइवे जिथु न' बेखौ मोनदोंमोन, बेखौ दिनैसिम लुफुंनो हायैयाव फाइनाल बिल माखासे फासिनानै थानायाव लुफुंनो हायैयाव दंफां एसे थसे थनै नांगौ जानायाव जाहाथे माने बे न'खौ सरकारि न' जिथु आइवे न' दंफांखौ आवखाद दंफांखौ लाबोनानै जाहाथे बेनि दरजा खोरखिखौ फिलआप खालामनानै गासैबो पुरन खालामनायखौ आसा खालामनानै थांदोंमोन। दा बे दिनै बेयो फालांगि खालामाखै, बे दिनै सोरनावबा खावनानै लायाखै। खावनानै लायदों होनोबा बेखौ डिपार्टमेन्टआसो फानखुमा हरो। डिपार्टमेन्टआव जोङो दिनै थसे थनै सोरबाबा फालांगि खालामोब्ला बिसोर बायनानै लाबोयो। थसे थनैल' नङा, गोबां दंफांखौनो बिसोरो दिनै रिजार्भ सिङावनो बाय ट्राक लड होनानै साप्लाय हरगासिनो दङ। दा दिनै बेनि बे आइवे न'खौ लुफुंनो थांनाय आवखाद दंफां लायनो थांनायाव गावथारनाया खोब अन्याय जादों। दा बेनिखायनो जों न्याय नागिरो। न्यायआ जाहैबाय जोङो नागिरनांगौआ सासे जिथु बेक्ति गावथारग्रा बेथ' असे बेयो फरेस्टार नङा। दिनै मोनसे NGO हाबनानै थानानै बेयो माने मानसिफोरखौ माने नायनो हायै गावनि मेगन आलौनायजों नायनानै दिनै सासे मानसिखौ बे अन्याय भाबै बिनि खर'आव गुलि गावनाया अन्याय जादों। जों बेखौ न्याय एकदम जोंनो नांथारगोन। दा बेयो दिनै असे फरेस्टार नङालासिनो बिनि गावग्रा सिलाय जिथु आर्म्स इलिगेल आर्म्सखौ बेयो बहानिफ्राय मोना, जोंनि बेनि थाखाय एकदम न्याय नांथारगोन होननानै जों रायजो नाङैनो जोङो बेखौ एकदम माने धरना होनानैबाबो जोंनो बे न्यायखौ बिनानै जाहाथे बेखौ सास्ति भाबै बा आयेन भाबै साजा होयो। बेनिखायनो जों सरकारनि दानि जोंनि बिटिआर सरकारखौ जोंबो आरोबाव प्रेसार होनो सानो जाहाथे बे नंखाय बे आर्म्स इलिगेल आर्म्सखौ लानानै बे गिदिंबाय थानानै मानसिफोरखौ जुगुमनाय, मानसिफोरखौ गावथारनाय, जुगुमनायाथ' बहुद बार जाबोबाय। दिनै गावथारनायाबो प्रथम खेब नुबाय। आरोबाव बेबायदिनो गावथारग्रा जिथु सुबुङा बे बर' मानसि, बेबो गोजाननि मानसि नङा। बे बर' मानसियानो गावनि बर' हारियानो बर'खौ दिनै फोजोबस्रांनानै लागासिनो दङ। माबा मोनसेजों बिदिनो इनकाउन्टार माबा मोनसेजों बिदिनो माबा मोनसे फाव फान्दायनानै बर'आनो फोजोबस्रांगासिनो दङ। गावनि हारिखौनो गाव फोजोबनानै लागासिनो दङ। दा बेनिखायनो जोंनो बे जायबा गावथारग्रा कालप्रिट जायथु बेखौ होननानै बुङो, बे घुस जानानै दंफां बारहोबाय थायोमोन। दिनै घुसखौ जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनो घुस होनानै बारहोदों। हय बे थिग नंगौ, बयबो मिथिगौ, जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा मिथिजोबगौ। आरो गावनाव बे घुसआ सौहैयाखै खोमा, बेनिखायनो बियो बे इलिगेल आर्म्सखौ लानानै दिनै बायह्रायाव ओंखारबोनानै सासे मानसिखौ बियो गावथारनो हारसिंनो हुकुम लानानै फैदों। बबे NGOनिमोन बे गावथारनाया? NGO होनना बुङो। NGOखौ आं मिथिया, बबे NGOआ मा थायो आं बेखौ गुबुङै मिथिया। टुरिजिम NGO होनना बुङो, बे झारबारियावनो थायो। आरो बिसोरो बे फरेस्टजोंनो जुरित' लानानै खामानि मावबाय थायो। बे सासे दुथाङा नामखौबो मिथियो नामा? नामा बेनिया तुरुन नार्जारि होननानै बुंनाय मोनथिनो मोन्दों। दा आं बिखेक बिनि एड्रेसखौ आं मोननो थाङाखै। दा तुरुन नार्जारि होननानै दहाय फुंनिफ्रायनो आल'सना सरसा, खारन आङो बे असे बे गामिनि आं नङा, बेनिखायनो आं बिनि एक्जाक्ट नामखौ मोननो हायाखै। जिखुनु तुरुन नार्जारि, बिनि जायगा जाहैबाय दिग्लिफारा, बे जायगायावनो बिनि न'आ। तुरुन नार्जारिया फरेस्टारबो नङा नामा? फरेस्टार नङा, एखे बिलकुल बेखौ बयबो मिथिगौ। मोनसे हाबनानै थासोमनानै बिदिनो बे षड़जन्त्र, सोरनिबा माबा मोनसे खामानि मावनायखौ एरसन एरब्र खालामनानै फैसा फालांगि खालामनाय, बेखौ नुबाय थानायखौ बयबो रायजो राजायानो नोजोर दङ। बाव आंल' नङा, रायजो राजा आइ आफायानो, हिनजाव जा हौवा जा उन्दै गिदिर गासिनो मोनथिजोबगौ। बेहा गामि ओनसोलनि न'खरनिजोंनो एकदम न'खरनिजोंथ' बरंस' बेहा रिलेसनानो गैला बायदिसो जानानै थाबाय। खारन बिनि बिदायानो सोंखारिगासिनो दङ नों गाज्रि लामाजों आगान सुरदों होननानै। जों बिसिसिमखौ दिनैसिम खोनाफैनो मोननानै दुखु नांदों। बे हारसिंनो गावनि बिग्रायखांनानै मानसिखौ नागिर दिनै गावथारनाया अन्याय जादों। बेनिखायनो जोंनो न्यायखौ नांगौ। आरो बेबायदि दुष्टामिखौ NGO दोननानै लाब गैया। जों दिनै फेरेंगासारखौबो जों बुंनो थाङो, बा बांद्राय दुष्टामि आयेन बेरुद्दि खामानि मावग्राखौ जों जोंनि NGO लाखिनो नाङा, बा जोंनि बेखौ बिटिआरनि सिङाव दोननो नाङा होननानै आं बेखौनो खावलायो। NGOनि मिनिंखौ बिथांमोना बुजियानो नामा? बेखौ NGOनि मिनिंखौ बुजिनाया बे डिपार्टमेन्टनि खोथायावसो। जोङो दिनै पाब्लिक जानानै NGOनि मिनिंखौ जोङो हाजासे जों बुजिनो हाया। खारन जों मोनथियो मा NGO मिनिं होनना बुङोबा
गावसिनि डिपार्टमेन्टनि एसे नांथाबनानै खामानि मावग्रा जों बेखौसो होनना बुजियो खिन्थु दिनै बिसोरो इलिगेन्स आर्म्स लानानै जे मानसि गावथारनो हाबाय बियो बिना ट्रेनिङै बिना साख्रियानो नङा बेनि फरेस्टनि बे बोरैहाय इलिगेन्स आर्म्सखौ बहानिफ्राय मोननानै बे जोंनि हिमन्त नार्जारिखौ गावथारनो हानाय हुकुमा सोरनिफ्राय मोनखो बिनि थाखायनो जोंनो जथ्रंभाबै जोंनो एकदम न्यायखौ नांथारगोन होननानै डिमान्ड खालामो दिनै दंफां बारहोनायाव घुसनि खोथा फैदों गतिके आलदा दंफां फालांगि खालामनायनिफ्राय बिथांमोना घुस लायोमोन आरो जाय बिथां हिमन्त नार्जारिया न'नि आवखाद दंफां लायनायावनो बिथाङा जिउ फोजोबना लानांबाय होननानै नोंथाङा दुखु फोरमायदों बे समाव दुर्भाग्य होननानै बुंनांगौ जाहैबाय दिनै असे गावनि न'नि थाखाय नांगौआवसो लायनायाव जे बे दिनै रुंसारि जानांबाय जों बेखौनो दुखु फोरमायो जे जाहाथे बिनि थाखाय न्यायनि गेजेरजों जोंनि बे गथ' उन्दै उन्दै सानै जिहेतु थालांनाय बेखौ न्यायनि गेजेरजों बिसोरनि लाइफ स्ट'रिखौ जाहाथे मोजाङै मोजां खालामलाङो बिनिखायनो सरकारनि सायाव जोङो आर'ज गाबो जाहाथे बिनि बिमाया माबा मोनसे थांनानै थानो हानायनि राहाखौ सरकारा जोंनि काउन्सिल सरकारा जाहाथे बिनि थांनानै थानायखौ मोजाङै मोजां दैदेननानै जाहाथे गथ' गथायखौ आरो मोजाङै मोजां फेदेरनानै गेदेर गोलाव खालामनो हायो बेखौनो आसा खालामनाय थायो